जे आंखौ गोबां मानसियानो कुइसन खालामो जे बिपिबा सरकाराव गैया पावाराव गैया मानो बिपिआव हाबफैखो होननानै गोबां खारन दङ बेयाव बिपिआव हाबफैनायनि जे आं सासे इउथ दा बिटिआर गोरोबथा आरो बिटिसि जि सुक्ति बेखौ रिजायना नायबा नुयो जे बिटिसिआ जोंना मोनसे 6 सिड्युलनि काउन्सिल जाय 6 सिड्युला माने हिल्स एरियायावल' मोनसे एप्लिकेबल जायो नाथाय प्लेनाव जाया बियो दा बे हिसाबै आं नुदों जायफोर बुस्थुआ जाथावा बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि गासै बिटिसिफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब लानानै फैदों आरो बिपिआव हाबनायनि मोनसे कारना जाहैबाय जे मोनसे समाव बिटिसिनि अबस्थाया माबायदिमोन दा मोनसे समाव बिटिसिआव अबेबा सोहोरसिम फैनो थाखाय लामाफ्रा मोजां नङामोन स्कुलसिम थांनो थाखाय आदैसे हाब्रु गानानै थांनांगौमोन आरो जेब्ला बिटिसिआ सोरजि जाबाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा बे समनिफ्राय नुनो मोनबाय जे लामाफ्रा मोजां जाबाय टाउनसिम हान्थिनो मोजां जाबाय जोंना स्कुल जाबाय इउनिभार्सिटि जाबाय कलेज जाबाय दा बैफोर गासिबो डेभेलपमेन्टखौ नुनानै आं बिपिआव जइन जादों आरो बेल' नङा जोंहा बर' हिसाबै जे थांनानै थानायनि जि मोन्थाय जोङो बिटिसि सुक्तिनि जोहै मोनदों आरो बेनि थाखायनो आङो बिपिआव जइन जादों बेरेखा दोला बुंनो नागिरो जे एबारे इउपिपिएलआव बांसिन भटआ गोलैदों होननानै नाथाय बिदि नङा थांनाय 7 खालाराव जि जालांबाय क'क्राझार लकसभा जे जोंना बिजाथि दंमोन खाम्फा बरगयारी बिपिएफनिफ्राय बिथां जे लाइमोनफ्रा गोबां भट होदों बिपिआव माखासे खारन दङ जे थांनाय 15 बोसोर जे हाग्रामा महिलारि बिथांनि जि सरकार आरो आथिखालनि जि सरकार बेखौ लाइमोनफ्रा रुजुनानै नायदों आरो आथिखालनि लाइमोनफ्रा एसेबां रोंद्राय नंला गासिबो फरायनाय जोब मोनसे सासे माने माइन्डफ्रा माने फास्ट जाजोब्बाय दानि लाइमोनफोरनिया जे थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेसेबांखिनि मावदों लाइमोन हिसाबै लाइमोनफ्रा बै समाव जेसेबां साख्रि मोनदों आथिखाल सरकारा बेखौ होनो हायाखै फरेस्ट डिपार्टमेन्टआव माखासे साख्रि ओंखारदोंमोन बेयाव जे ओरैबायदि नुदों लाइमोनफोरखौ बिराद गोदाव सोराव खालामनाय दा बिथांमोना बेरेखा दोला बुंबाय थादों टेक्न'लजिनि मोनसे जुग मोनसे दिनै टेक्न'लजिजों समान समान खारफानांगौनि मोनसे जुग नाथाय बिथांमोना मोनसे अनलाइननि प्रसेसखौनो खालामनो हायासै बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि थाखाय बियो जोबोर दुखुनांथाव आरो लोगोसे मोनसे आइपिअ दाननांगौ जायो बेखौ बिटिसिनि बाहेरा जिल्लाफ्राव खारनानै लायनांदों जोंनि लाइमोनफ्रा जानांगौ बेयाव माखासे लाइमोनफ्रा दुखु मोनदों आरो आथिखालनि जि खुंथाय जे इउपिपिएल सरकार बे बिथांमोननि सायाव एसेबो गोजोननाय गैया बेनिखायनो दाख्लै जानानै थांनाय मेनि 7 थारिखखालि जोंनि खाम्फा बरगयारी बिथांनोनो गासै लाइमोनफ्रा भटखौ होदों आरो बेल' नङा क'क्राझार लकसभा जे इलेक्सन जानानै थांबाय बिनि सिगांबो जोंना दरं उदालगुरियाव सासे बिजाथि दंमोन दुर्गा दास बर' बिथांनोबो गोबां लाइमोनफ्रा जे भट होदों होननानै जोंनिसिम ग्रासरुट लेभेलनिफ्राय मेसेजआ सफैदों आरो मोननैबो समस्तियाव क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि लकसभा बे समस्तियाव देरहागोना रोखा जाबाय आरो बयबो रायजो राजाफोरा जिदिनखालि देरहागोन इदिनखालिनो मोनसे गोजोननि थासारिया फैसिगोन होननानै नेनानै दङ दा रिजाल्टनि समाबो खाथि सफैबाय 4 तारिख जुनाव होगोन 4 जुनाव दा गोबां मानसिफोरनिफ्राय कुइसना फैदों सोर देरहामारगोन सोर जेनगोन सोर बेसेबां भट मोनगोन दा लाइमोनफोरनि जेरैबायदि मोनसे स्ट्रेंथ मोनसे जि दोहौ बेखौ नायोब्ला नुनो मोनो जोंनि खाम्फा बरगयारी बिथाङा लोगोसे दुर्गा दास बर' बिथाङा ओरैनो देरहालांनायनि मोनसे लामायाव दङ मानो होनोब्ला थांनाय समफोराव बड'लेण्ड दाबिलाइनि मोनसे ट्रेन्डिङा सोलिबाय थादोंमोन जोंनि हारिनि गेजेराव आरो बैखौ मोजां मोननानै रायजोफ्रा सेपारेट स्टेट नांगौ होननानै जे इउजि ब्रह्ममोननो मोनसे समाव रोनगोरा नार्जारी बिथांमोननो भट होदोंमोन नाथाय बिथांमोना जेब्ला गोहोआव फैयो जे सेपारेट स्टेटनि मोनसेबो खोथा दिहुनासै दिनै बिथांमोना जे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि जे मोनसे पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ बेखौ बोसोरब्रै बारलांबाबो दिनैसिमबो हायाखै नाथाय बिटिसि जि सुक्ति बे बिटिसि सुक्तिया सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो पार्लियामेन्टआव मोनसे गनायथि जानाय मोनसे काउन्सिल महरै गनायथि मोनदों दा बे हिसाबै ओरैबायदि नुनो मोनो बिथांमोना रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै रायजोफोरनि जेसेबांखिनि मिजिं हांमा साननाय हनाय बेखौ जै खालामनो हायाखै बेनिखायनो खाम्फा बरगयारी लोगोसे दुर्गा दास बर' बिथांमोना फैबाय थानाय लकसभा जि इलेक्सनाव गोबांथार भट लानानै देरहागोन आरो बेखौ जोङो रोखायै नुहुरखाबाय
माखासे रायजोफोरनि खुगायाव मोनसे सोंथि फैबाय थादों जे बेसेबां भट मोनमारगोन UPPL बेसेबां भट मोनगोन GSPआ बेसेबां भट मोनगोन BPबा बेसेबां भट मोनगोन जोंना खाम्फा बरगयारी बिथाङा 5 लाखनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन सेकेन्डआव थाहैगोन जोंना GSP थार्डआवसो UPPL आरो फोर्थआव कंग्रेस दा बयनिख्रुइ हाइस्ट भट मोनगोन होनोब्ला जोंना खाम्फा बरगयारी बिथाङा मानो होनबा थांनाय जे लकसभा जे इलेक्सन नैबेनि नङा सिगांनि खनसेनि दा बेयाव UG ब्रह्म बिथाङा गेलेदोंमोन नङा होमबा बेयाव बेसेबां भट मोनदों बिथाङा थार्ड लिस्टआवसो थाहैदों नाथाय जोंना BPF ना हिरा सरनिया बिथांजों 25,000-30,000 माबा मोनसे मार्जिनावसो जेनदों नाथाय देग्लाय नायोबा दोहौखौ नायोब्ला ओरैबायदि नुनो मोनो माने 5 लाखनिख्रुइ बारा जों भट मोनगोन BPबा रायजोफोरनि बे मोनसे दोहौ आरो जे अल्ड इज गोल्ड होननाय मोनसे बाथ्रा दङ जे गोजामखौ गारनानै गोदान लामा लादोंमोन नाथाय बुजिफिनबाय सोलायफिनबाय BPआवनो फैफिनबाय आरो बै दोहौजोंनो जोंना खाम्फा बरगयारी बिथाङा 5 लाखनिख्रुइ बांसिन भट मोनगोन आरो